फाइनली गाखोखांबाय दा नै सफैफिनबाय जोङो स्टेनाव कैसे लग रहा है दीदी अच्छा लग रहा है उसको पकड़ पकड़ रस्सी गाखोनानै फैखांबाय जोङो नायनो मोजां थ' थांसै स्पिडा होथारबाय नैबे स्पिडआवसो गाखोनो लुगैदोंमोन आङो बिराद मोजां जागौमोन माने ओमफ्राय जोंना लोगोफ्रानो बेखौ गाखोनो हाया जाहैदों गैया गाखोनाय जायासै आं मालाबा गाखोफिनथारगोन बेखौ नै मा जिनिस बायदि नुखायो नै बानायनानै दोनदों आरोखि नैबे औवा मुराजों नैबेखौ दाउ बायदि बानायदों दाउ गोदोना हांसो गोदोना बायदि ओमफ्राय नैबेखौ मा जिबौ बायदि बानायदों जिबौ बायदि जा मोजां नुदों दा जोङो डेमनिफ्राय फैनानै नैबे लामायाव दहायदि डेमाव थांनो हाबजेननायाव चेकिं जादोंमोन बेयाव मोनसे मन्दिर नुबाय जोङो बेखौ एसे दर्शन खालामलांसै जोङो मन्दिर दं ना मा मिन्थियामोन ना ओमफ्राय जोङो बिमा फिसा एसे ना गोरानजों आलुजों संदोंमोन नालाय बेखौ एसे जानानै फैबाय जोङो दा ओमफ्राय थांनोबो लुगैबाय मन्दिर होनबाथाय थांनोबो लुगैयोना ओमफ्राय होमबाबो एसे दर्शन खालामसै बायह्रानिफ्राय होननानै फैबाय आरो दा नै जा मोजां हाजो सेराव भिउआ मोजां एसे नै बेयावसो माने गारिखौबो सोबोबा सोबोनो हायोमोन ओमफ्राय गारि सोबोआसै आरो जोङो बावनो दोननाय नुनायखाय ये अन्थाव बाथाव जेबो लाबोआखै इसोर भगबान बिदि मन्दिर दं होननानै मोनथिफेराखैमोन ना जोङो दिनै फार्स्ट टाइम फैनाय मालाबा लेंहरबा फैफिनबावसै आफा आइमोन मिन्थियैयाव दिनै जानाय जाबाय ओमफ्राय अब्लाबो फैनो लुगैबाय माथो खालामनो हायो अन्थाव बाथाव नै गाय वगैरह सब रखते होंगे शीतल जल ब्रेजा तो इधर पहले से एक रखा हुआ है नहीं दाव क्या है दस्तर मंदिर अच्छा होना थोड़ा आप दर्शन करके आओ दीदी हाँ मैं दूर से मतलब जाएंगे सामने से मैं अंदर नहीं घुसेंगे बस आपको दर्शन करके आना श्री धूना साहिब जी अच्छा अभी तो पिछले साल नहीं जुलाई में बना है पहले नहीं था क्या नया वाला मंदिर दर्शन करने आया हम तो फिर ना कितना किस्मत है चलो नै भिउआ नै हाजोजोंनो सिथाबफानानैखा मन्दिराबो ओमफ्राय नै हाजोजोब ओरैबो हाजोजोब लामा सेरावबो ओरैबो सोरगिदिं हाजोजोब आरो चलो दीदी लोग जाना है तो चलो दीदी कृपया इसके आगे मा वाहन ना ले जाइए कृपया गेट के आगे वाहन करे ना करे अच्छा ये नै बाव माबाजा बे गाय लाखियो मन्दिराव अच्छा जाता होगा वो लोग भी दर्शन करके आया है ना कृपया जते नीचे रखे हाँ उधर ही चूटा नीचे करके दर्शन करके आया है दीदी आप लोग जाना है तो ऊपर से हाँ ऊपर है हाँ ऊपर होगा वो उधर है पहाड़ के साथ होगा मंदिर हाँ वो जगह है ना जाते हैं फिर है ना मंदिरा मोजांथारमोन नै जोंहा हाबनो मोनला आरो बेयाव नै बाबा गणेशनि जागोन नै बियो बाबा गणेश ठाकुरनि पापा गणेश का होगा ये पक्का बाबा गणेश मोजांमोन मन्दिरा नै
जा मोजां मोजां मोसौ लाखिनानै दोननानै मोसौ बागान थांफिननोसै दा नै दर्शनथ' खालामासै जोङो ओरैनो खाथिसिम थांनानै फैबाय नेक्स्ट टाइम दर्शन के लिए बुलाएगा तो आएंगे है ना दीदी देखते हो हाँ अगर हाँ अभी नया है मंदिर भी ज़्यादा दिन नहीं हुआ जुलाई में ओपन हुआ होगा शायद जुलाई लिखा हुआ है इसमें हाँ ऊपर तक होगा वो जो ऊपर है ना मंदिर वो पहाड़ के अंदर ही होगा शायद ऐसे लग रहा है ना ऊपर अच्छा वो इससे भी ऊपर होगा पता नहीं क्या है इसको तो नहीं हुआ लेकिन वो जो झंडा है ना ये जहाँ पे झंडा लगा हुआ है ना उधर ही होगा शायद उधर ही होगा झंडा लगा हुआ जो ऊपर कुछ ना कुछ होगा और बहुत बड़ा है अच्छा है पीछे पड़ जाते हैं भगवान बुलाएगा तो दोबारा आएंगे मौका मिल जाएगा सब सुविधा है यहाँ हाँ सब सुविधा है बारा फाव मोनजाबाय नै थांबाय थानायाव लामायाव माने ना लादोंमोन ना जोङो थाजा ना डेमनिफ्राय लाबोनाय ना कलबारा सिटियाव बाहाय ना लाबोनायाव बारा फाव नुनानै जाबाय जा गिदिर गिदिरखा नै 30 रुपिसनिनो मोनसे उदै बुंलायलायनाय मोनजानायखाय सिरिथारमोनलाय खाने के लिए मिल रहा है ना सुख साब बहुत शांति है पेंगुइन भी ड्राइवर भी बहुत भूख लगे सारा ड्राइवर भी बहुत भूख लग गया बेचारा खा रहा है फाइनली बेरायनानै नै न'आव सफैबाय दा ओमफ्राय ओरैबायदि गुसुमोन फैबायना गारि सिङावथ' गुदुं मोनबाय हजों बेरायनानै मानानै गुदुं मोनबाय दाना न'आव फैनानैसो ओरैबायदि गुसु मोनबाय दा नै ठंडी लग के अभी आग सेक रही है चाय पी रही हूँ गर्मा गर्म ले मेरा लाल चाय आप लोग का दूध चाय आज तो मैं सुबह दूध चाय पीने का मन किया था पिया और उधर भी पिया 2 बार चाय पिया है मैं गैस की गोली खा लिया मुझे भी सोच रहा है मैं भी खाना पड़ेगा बर्गर खाया मैं भी बोल के आया आप भी खा लिया आप पहले ही खा लिया मैं भी बोल रहा था इसको दवाई खाना पड़ेगा मुझे भी लग रहे थे चाय पी लेती हूँ बिराद गुसु मोनखाबाय नै सनाफोर दहाय जोङो डेमाव बेरायहैनायाव डेमनि ना लाबोदों माने डेमनि एसे फैनानै मार्केट दं नालाय बेयाव ना मोनो आरोखि नै डेमनि ना जा गिदिर गिदिर फिथिख्रिया नायनाय माबाल' बियो 100 थाखा केजिमोन आधा केजि बेयाव 50 थाखानिल' दङ बे फिथिख्रिया नोगोर गांलाब गांलाबखा फाजा जानो होननानै लाबोबाय बेखौ ओमफ्राय नै बियो कमन खारमोन नाया गोथांखामोन बियो जा मोजांखामोन मासेनो सेरनै जानायमोन जोंहा 1.5 केजि लाबाय ओमफ्राय न' खाथिना आधा केजि लाबाय आरो बिस्रा बारा जायाना ओंखायनो कमन खार जा मोजांखामोन थाजानो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन आं दहाय गोथाङाव हानायनि सिगां ओमफ्राय मबाइलानो बेटारि डाउन जाबायमोन ना ओमफ्राय खालामनो मोनासै न'आव फैनानै दासो एसे नोंथांमोननो शेयार खालामसै होननानै एसे शेयार खालामबाय आङो जोंनि नाखौ नै बिराद थाजाखा फिथिख्रिया फ्राय खालामसां टेस्टिनो बेखौ एवथ्रमनानै दोनसै गाबोनफोर माजों जानाय जायो ओंख्रि ओंखामाथ' संनाङा जाहैबाय दहायनो जानाय जायासैना नै आलुजों ना गोरान संदोंमोन आङो संकसनि नानो दाख्लि बायनानै लाबोदोंमोन आङो ना गोरान बेजों आलुजों संदोंमोन जा गोथाव जादोंमोन आं एसे साखिदोंमोन ना ओमफ्राय जानाय जायासै दा बेखौनो फुदुंनोसां एसे लाथा जालायलायबाय दा गरम जाबासो गलिफिनसिगोन बे ओंखामाबो जाब्रा दंखायो नै फिसाजोआ एसे जालांबाय दाउदैजों ओमफ्राय जों बोराय बुरैनि जाहैबाय बे नाखौल' फ्राय खालामसां बे ना फिथिख्रि गांलाबखौ ओरैबायदि ना दंखायो दैयावबो माने थुरि गोलाव गोलावा ओरैबायदि जाम दैयाव माने जे ओरै बे ना जाम जानायाव जेखौ ज्राव गारसावबाथाय आयु जेयानो बुंनानै फैखागोन आरोखि ओरैबायदि नाखा फिसानि फिसा गिदिरखौथ' बांद्राय नुवाखैसो हरै गोथौआवसो दंजागोन ओमफ्राय बे थुरियाना इसिनि गोलाव ओरै गोलाव आरोखि बिदिनो इसिनि आखाइ थारखासे जानाय गोलाव जाम ना दै सिङाव खायसे एसे फिसा नुबावदों ना मादों जा जाम जाफैखायोहाय बिराद ना थुरि दं आरोखि ओमफ्राय नैबे फाननायाव जोङो ना थुरि नागिरदोंमोन गैया मोनाखै मालाबा मोनबोयो बै मोनसेनिफ्राय ओमफ्राय खिन्थु नैबेनियाव गैयामोन आरो
ओरैबायदि दंखायोना नायानो देन्जार ना दंहाय हमनो लुगैलायो आरोखि आङो बिराद मोजांमोन जायगायाबो ओमफ्राय बे सुइस गेटआनो बै पान्जाबाव बिदि दैबाना जादोंमोन ना बेनि गेटआबो बायदोंमोन जाहैदों बेनियाबो देमा बायनानै ओरै दैया फैलाजोबदों आरो बेफोरनि दै फैनायनिफ्रायनो ओरै पान्जाबा लोमसाव फैजोबदोंमोन ओमफ्राय बिराद मोजां आरोखि बै माबायाव मेनाव कारेन्ट बानायग्रा हिरियाव खेबनो भिडिअ बानायनो बा फट' खेबनो होआ आरोखि ओंखायनो गैया खेबनाय जायासै नायनानैल' फैबाय जोङो बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सोनाफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट